सासे सिखारिया मैहुराव थांनानै गावनि गांनाय उखैनायजों गासै सानफा माफा बुथारजोबो आरो गावनि मैहुरनि थांखिखौ फोजोबो। बोरो मा जाखो नोंनि हिर'आ? सोर बे हारामिया? सानबायाव जुदि जायाब्ला ओम नों सानबानि सम लादोंमोन दिनै जोबथा सान। नों बै दावांगि मेमखौ बुज'। आंहा गोरबो गैया नामा? आंहाबो गोरबो दं। आंनो खालि नोंखौल' नांगौ। नानो सा खालामबावनो। ना बै बोरायफोरनि हाथियारा जोंनिख्रुइ गोबावसिन।